साइमानो त्रिपुरा हास्तेओ गोदों मारोमै राजनीति हेटो पलिटिक्स थुनलाइमानि जोंनुगो दिनै अ जागा जे गोरों जागानि अ दंनाय डिस्ट्रिक्टनि बिसिङाव गोबां मा गोरों जागानि फाइ मानजाक जत ताखु बुखु अक्रा चाक्रा मारि दिची नरमसे आं स्पेशल हामबाय दिनानि बुचुगो जे आमसों कष्ट खालाय दिनै अ जागा फाइ नर अ थानसानि कक खानि नानि बागै फाइमानि बागै नरम पाइफ्राय हामबाय आफोर जों बिनि तामनि बागै बुइनि सेलें मुइ सामु खालायमा दं आबो जों बेबार साइमान का ताखुके बुंसं आबोंखा त्रिपुरा हास्ते चिनि हा जोंहानि बुसा जत त्रिपुरासा ताम जमातिया ताम कलय ताम देबरमा ताम चाकमा ताम काइपें ताम मुसाय बेबार जों थानसानि वान सुया ताखुके बुंसं जों जतन पार्ट जानजानि ओ सारनेम जे बुमुंनो दफानो तरजागियावै चिनि सारनेमनो जों तरजागायै राजनीति खायजागै बुइबाय आलादा खाय कनजाबनानि राजनीतिनो तरजागै दफानो तरजागिया मानि बागैनो जों बिनि अहानि बुसानखै जों बुइबाय बुइनि सेलेंनि सामु तानि बुंना दङ दा जों बिनि सामु जे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बाय जे कक्सानानि जे सामु रगनो बसावै दङ ते चिनि त्रिपुरा सरकार थानसानि ककनो जों बिसारनानि बागै गबर जै मानसा गोरों जागाव थांलै सामु खाय दङ बे जों बन लगी मारि लायनाय जों खरकसा बाय खरकसा मा हामजा लायनाय हायनो राजनीति बदलनो हामजा मा बाय सिमिया कायता पलिटिक्स एबा लीडर सगै सुदु पार्टी ना हामजा गै सिमि जों थानसाया जों गुबै बोखाबाय जे जों हामजा मा हामजा लायनाय दाखते बुंसं गुबै हामजा थाइकांखाय जों दखानाव हामजा गै माननाय जों बुबाग्रानो गुबै दं हामजा गैनो दखानखाय जों बुबाग्रानि हामिया तांथुं बुबाग्रानि कुनु बदनाम तांथुं बुइबाय कक सिटा जागै दा साजाथुं जे अमहाय दलायनि अमहाय जागाव बुबाग्रानि लिडार्स गोबां मा लाम हामियाव रंखा गोबां खोथालाय खालामनाया दिबाय तंलायखा अ कम ता आसायथुं नों आं बेबा नवान सुगै सामबा दानाय ताखुके बुंसं कारण अ कम गुदिनो अ कम बुबाग्रानि मोखांगो कुनु कसमता सिजाथुं आबोनो जों हजाक मा दंनाय ताखुके बुंसं आनि सामु मिनि सामु बायसे चिनि बुबाग्रानि बुमाखां जोंनानि बे सेन्ट्राल थाङै चिनि तिफासारनि हामकानि बागै बुबाग्रा कक्साय दङ फाइनाय साल चिनि तिफासारनि जों सासा उन्नाय आबो जों कयतो खायो आबो बेबा बुबाग्रानि बिसिनि उन्नाय ताखुके बुंसं आइनहाय आं सा बुदै चिनि बुसुकनि कम वानसुगै जों बुबाग्रानो पाइथन ब्लगिरि लायनो जों गामियाव ब्लक डिस्ट्रिक्ट लेभेल स्टेट लेभेल जत लेभेलनि जत लिडारशिपनो आं कयनाय चिनि बुबाग्रा बरनि थाइसुंबो बाहायते जत प्रब्लेम सल्व खालायनायगा गोबांमा प्रब्लेम थाइबानो डिस्ट्रिक्ट लेभेल ब्लक लेभेल विलेज लेभेल गोबांमा जत प्रब्लेम न जों बुबाग्रानो मान याफारियावै बुबाग्रानो मान जों डिपेन्ड खालायावै जों बुबाग्रानो से जेहेतु लगिरि नानि फायौखाय जों जे प्रब्लेम न जे केबे मुंनो जों